प्रमोद बर'नि रायजोनि सरकाराव गाहाय मन्त्री न' बिथांखियाव खान्थि बादगा PMY ঘৰৰ নামত কোনবা যদি ইউপিপিএলৰ নেতা কৰ্মী বিলাক আঠানা চাৰে নাও হেৰাফেৰি কৰে লগে লগে দলৰ পৰা ওলাই দিয়া হ'ব ইয়াক কোনো ৰেহাই দিয়া নহ'ব आथिखालनि इउपिपिएल सरकाराव PMAY न'फोरनि मुलाम्फागिरिफोरा जिंगासिनांदों भुटियासां VCDC आव PMAY न'फोरा दासिम आबुङै लुफुंजायाखै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बिटिआरनि ननाय सेरफां बियाबनि भुटियासां VCDC आव गरिबफोरनो सरकारनिफ्राय होनाय गोबां PMAY न'फोरा दिनैसिम आबुङै लुफुंनानै होजानाय जायाखै मुलाम्फागिरिफोरा खौरांनि गेजेरजों अजद होनायजों लोगोसे थाबैनो लुफुंनानै होनांगौ होननानै दाबि खालामदों মই सुलमान मुंडा মই मोर हाईवे घर बनाते मैं थॉमसक 30,000 टका दिसलु आरु हासदेशा बरक 1 लाख टका दिसु मैं এই हाईवे घरर कारणे मैं 1,30,000 टका जमा दिसु आरु भालके बनाबो बोली 6 बैग सिमेंट दिसु रड दिसु आरु 5,000 टका भालके बनाबो बोली दिसु तथापि मोर घरटू भालके हुआ नाई इतिया आधा काम करि फेले एरी दिसे मोर मार घर है कुआरी खेरिया तेजु ठिकदारक दिसे पैसा दिया होइसे 1 बছৰ हल एतियालुके बनवा नाई तेजु पर पैसाটো দিয়া সম্পূৰ্ণ হৈ গৈছে কিন্তু বনাই সম্পূৰ্ণ হোৱা নাই পইচা বহুত দিনে হ'ল সন্তলা বৰৈ লৈছিল এইটো কাম কৰা আৰু মোৰ ঘনীয়েকৰ নামত আছে হেলেনা মুন্ডা